बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दायो आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे जोबोद दुखुनांथावना भिडिअ लानानै फैदों। बेनो जादों जाहैबाय सानै बोराय बुरै बिबायारिफोर। दा बिसोरो खोनानो मोननाय बायदिब्ला उगुरिनि होनदों, चिरां जिल्ला उगुरिनि। दा जायफोरा सिनायो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। ओमफ्राय बिसोर सानै बिबायारिफ्रा दिनैहाय चिरां जिल्लायावनो मोनसे जोंहा ओरै खैला मैला बाजार दङ। दा बे खैला मैला बाजाराव फैदोंमोन, ओमफ्राय आंबो नुदोंमोन दहाय निस्सय। ओमफ्राय दा बिसोरो बेबायदिनो रायजो राजानिफ्राय थाइसे थाइनै बेबायदिनो 10 थाखा 20 थाखा बा सोरबा थाइसे थाइनै बेफोरबायदि अनसुंथाइ मागिबायदोंमोन। ओमफ्राय दा बिसोरो मागिनानैसो जाखायो बोराय बुरै सानैबो। दा ओरैबायदि मागिनानैहाय हाथाइनिफ्राय दहाय थांफिनबाय थानाय समावहाय खैला मैला बाजारनि एसे खोलाहाथिंजाय थानाय मोनसे पर्बतजरा गामि, जोंनिनो गामि। दा बे गामियावहाय फिरफिलि गारिजों गाखोनानै फैदोंमोन बिसोरो। ओमफ्राय फिरफिलि गारियाबा माबोरै बेलथायखो, दा जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा। आरो आं नुनानै ओरैबायदि मोदै ओंखारदों आरोखि। दा बे मादैनि आथिङा बायबाय आरोखि टेमस्र'नो। दा माब्रै सोलिनानै थानांगौ, दा आं बेखौसो जोबोद दुखु मोनदों आरोखि। दा बोरैहाय बिसोरो ओरैनो बिबायनानैसो जाखायो, थाइसे थाइनै अनसुंथाइ बयनिफ्रायबो रायजो राजानिफ्राय अनसुंथाइ बिबायसो जाखायोमोन, बिबाय गाबायसो जाखायोमोन। दा आथिङानो बायबाय, दा मा खालामनांगौ, दा आं नुनानै ओरैबायदि दुखु मोनदों आरोखि। ओमफ्राय दा बेखौहाय जायबा फिरफिलि ड्राइभार मालिक बेनो लांखो ना माखो आं डिटेल्स मोजां खबर लाजोबनाय जायाखिसै। ओमफ्राय आं बेलेग जायगायाव दंहैयोमोन, आं हास्लाबबोआखिसै, नङाब्ला आं बिनि एसे डिटेल्सखौ लागौमोन। ओमफ्राय दाबो आं एसे डिटेल्सखौ लानो नाजागोन। ओमफ्राय दा अबे डक्टरनाव लांखो, आथिङा बेगेङानो टेमस्र'खा जाहैदों। ओमफ्राय आं अन दा स्पट नुनाय जायाखिसै, माखासे आंनि बिनानावफोर बियादैफोर थांनानै नायदों। दा जोबोद दुखु मोनदों आरोखि आङो। दा बिसोरो बेबायदिनो थाइसे थाइनै बिबायनानैसो जाखायोमोन, नाथायब्ला दिनैहाय बिथांमोननि आथिङानो बायबाय। दा मा खालामनांगौ, दा माने गोसोआव ओरैबायदि दुखु मोनदों आरोखि। दा बयबो कमेन्ट खालामनो हागोन। दा खोनानाय बायदिब्ला बिसोरो उगुरिनिनो आरोखि। ओमफ्राय बयबो सिनायखायोबो जानांगौ। बिथांमोना बेबायदिनो मोनफ्रोमबो बाजारफ्रावनो थाइसे थाइनै अनसुंथाइ बिहैयोमोन। ओमफ्राय दा फिरफिलि गारियाव गाखोबोबाय थानायावनो बेफोरबायदि घटना जानानै थांबाय। ओमफ्राय दा गारियाबा मा जायामोन, स्पिड सालायदोंमोन ना स्ल' सालायदोंमोन ना माब्रै सालायामोन बिबा, ना माबा मोनसे ब्रेक फेल जाखो, दा सोर मिथिबावनो। मथा मथि आं थानायमोनब्ला फारसेनिफ्रायनो आं सोंजोबनाय जागौमोन, नाथायब्ला आङो अन दा स्पट जायगायावहाय गैयामोन। ओमफ्राय नै आं गामियावहाय आंनि बियादैफोर खोन्थानाय जाबाय बेफोरबायदि घटना जादों होननानै। ओमफ्राय बिसोरो भिडिअ क्लिप लादोंमोन। ओमफ्राय दा आं बे भिडिअ क्लिपखौनो लानानै नोंथांमोननि गेजेराव मोनसे शेयार खालामनाय जाहैबाय। दा जोबोद दुखु मोनदों आङो नुनानैहाय। दा नोंथांमोननि गोसोआवबो मा रोखोम मोनखो एसे कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन।